समखौ नोंसो थिनो रोंनांगोन समजों नोंसो खारफानो सोलोंनांगोन नाथाय समा रावखौबो नेया खावसे समखौ खस्थ' खालामनांगौनो खावसे समखौ मोजाङै जालांनांगौ रावबो बिमा बिफाया ओरैनो मोदै हुगारा आरो रावबो बिमा बिफाया ओरैनो गोसो बाया आरो रावबो बिमाया मिथिखा हसिखा गावनि सनाखौ फानखुमाया आरो रावबो बिफाया मिथिखा हसिखा हा बन्दक होआ मिथिनो लुगैदों नों मानि थाखाय दिनै बिमाया सना फानखुमादों मिथिनो लुगैदों नों दिनै बिफाया मानो हा बन्दक होनांदों बेफोर गासैबो नोंनि फरायनायनि थाखायनो नाथाय दिनै नों बिमा बिफानि Posting खालामबाय देनाय खांनायफ्रा साइड जाना होदे सिगांनिफोरा बिबारखौ जोङो गायनो एसे सारना हो दख'ना सासेयाव हाखौना